बड'लेण्डआ बहा थायो रायजोफोर? बड'लेण्डआ मानसिनि सालाय बिजियावल' थाबा जानाय नङा, बियो बिख्लोआव थानांगोन। जाय मानसिफ्रा दिनै बड'लेण्डखौ जौजों मिलायनानै लोङो, बड'लेण्डखौ जुवाजों मिलायनानै बिथांमोना फैसा खामायनो नागिरो। प्रमद बर'आ हाग्रा हाया दिनैनि समाव न'खराव माबा मोनसे जेंना जादोंबा जादों, खोनाफा माफा। हेमन्त बिश्व शर्माखौ जुदि फन हरनो लाजियोबा गियोबा, परेश बरुवाखौ फन हरनो खावलायनो गियोबा, NSNखौ गियोबा, गावनि न'खरा देरसिन नङा, जाथिया देरसिन, जाथिनि खैफोदा देरसिन, जाथिनि खामानि मावनो होननानै जबरदस्ति गायदेयाव थादों, दिनै मानो हायाखै? गावनि न'खराव माबा मोनसे जेंना जादोंबा बे देरसिन नङा। जितु माने मेजरिटी কিন্তু হাত দাঙি মই भिडिअनि फुटेजाव हमनो हादोंना? प्रमद बर' आरो गोविंद जेब्लानिफ्राय गिबि खेब बिथांमोना सरकार सालायनो डिक्लेयार होनाय सान, बे सानखालिनो दावराव दावसि, रायजो राजाफ्राथ' बिथांमोनखौ दावराव दावसि जालायनानै बिथांमोना BTC BTR नि गोहो खुंथायाव थानानै रायजो राजाफोरनि डेभेलपनि थाखाय खामानि मावथों होननानै दैथायहराखै। गावनि एलेकायाव सोरबा सासेखौ मोजां खामानि मावथों होननानै, सोरबाया ट्रेक्टरखौ मोजां मोननानै, सोरबाया नांगोलखौ मोजां मोननानै हाजार हाजार बर' रायजो राजाफ्रा देरहाहोदोंमोन। सासे मानसिखौ गावनि एलेकायाव देरहाहोबाय, नाथाय सासे मानसिया गावनि एलेकानि हाजार हाजार बर' मानसिनि, गुबुन गुबुन जनजातिनि फैमाल, जायफोर BPF पार्टीखौ नागारनानै ट्रेक्टराव गाखोहैदों, बिथांमोना थगायसुला नङाना? आरो जाय प्रमद बर'नि गोहो खुंथायाव, प्रमद बर'आ गावनि गोहो खुंथायाव गिबि खेब जेब्ला गावनि गोहो खुंथायाव फैदों, बे खालिनो नांलाय खमलाय, अब्ला बोरै रायजो राजाफोरखौ सान्थियै समाधान बा जौगाहोलांनो हागोन? भिडिअनि फुटेजाव नायनानै एसेबाबो हमदांनो हाबाय, जायफोर रायजो राजाफ्रा नांगोलखौ मोजां मोननानै हाजार हाजार जनजातिफ्रा, हाजार हाजार रायजो राजाफ्रा सासे मानसिखौ बे एलेकानि मोजां खामानि मावथों होननानै सोरबा सासे MCLA खौ दैथायहरबाय, नाथाय हाजार हाजार रायजो राजाफोरखौ नंखाय फावथिना खालायनानै नांगोलखौ जोगारनानै ट्रेक्टरावसो गाखोनानै थाहैबाय। अब्ला रायजो राजाफोरनि बेसेबां खामानि मावगोन, बेसेबां खामानि मावगोन? एसे भिडिअनि फुटेजाव नायलाङोबा नुलांगोन। आरो जायफोर गोहो खुंथायाव दं प्रमद बर'नि, बिथांमोना हाजार बार गोसोखांनांगौ। जोंथ' थगायनानै, प्रमद बर'आबो साननांगौ हाजार बार, आङो गोहो खुंथायाव आंजों थाफानाय जाय बिथांमोना रायजो राजाफोरखौ नंखाय फावथिना खालायनानै आंजों एरसोनानै सरकारखौ जबरदस्ति सालायबाय, आं मोजाङै मावनानै दिन्थिनांगोन। प्रमद बर'आ हाजार बार साननांगौ। आरो जायफोर प्रमद बर'जों थानाय साफा सानै, बिथांमोना हाजार बार रायजो राजाफोरनि गेजेराव, ससियेल मिडियाफोरनि गेजेराव बाथ्रा बुंनो लाजिनांगौ। एसे भिडिअनि फुटेजाव नायलांबावदो। प्रमद बर'क माने मेजरिटी देखाবলৈ গৈছে, সেইকাৰণে মই প্ৰমদ বড়োৰ যিটো মানে মেজৰিটি, কিন্তু হাত দাঙি মই Run!
এইটো প্ৰত্যাহ্বান থাকিব অগণতান্ত্ৰিক এটা চৰকাৰ চলি আছিলে 17 বছৰে ইমানখিনি ভাইলেন্স হত্যা হিংসা দুৰ্নীতি ভ্ৰষ্টাচাৰ হৈ গ'ল তেখেতসকলে এইটো কৰিবই গতিকে আমি সেইটো ফেচ কৰি পেলাই ৰাইজক তেনেকুৱা সমস্যাৰ পৰা উদ্ধাৰ কৰিম বুলি আজি নিৰ্বাচিত হৈ আহিছোঁ আজি আমাৰ সকলো আজি যিখিনি আমাৰ UPPLৰ আজি ইয়াত নিৰ্বাচিত হৈছে ইয়াত সংগ্ৰামী নেতা গোবিন্দ বসুমতাৰী আছে ইয়াত সংগ্ৰামী নেতা ৰঞ্জিত বসুমতাৰী আছে বিজেপিৰ তৰফৰ পৰা আজি গৌতম দাসকে আদি কৰি গণতান্ত্ৰিক প্ৰক্ৰিয়া বিশ্বাস কৰা কিছুমান যোগ্য ব্যক্তিসকলে নিৰ্বাচন হৈ আহিছে আৰু আমি একেলগে মিলি পেলাই বিটিআৰ অঞ্চলক সকলো জাতি জনগোষ্ঠীলৈ আগবাঢ়ি যাম সুন্দৰ এটা दिनै बर' हारिखौ बिथांल' नङा आलफानि जाय CMC परेश बरुवा बिथाङाबो मैया टिभिआव साबायखर बावदों दिनै बर' हारिखौ सारा इन्डियानि मानसिफ्रानो दिनै बाख्नायदों सारा आसामनि मानसिफ्रानो दिनै बर' हारिखौ बाख्नायदों आरो बे बाख्नायजानायनि गुदियाव दङ नोंथांमोन बर' हारि आफाद रायजो राजाया बिथां सावरायग्रा मोना म्यानमारनिफ्राय फैदों दिनै जोङो साबायखर बावनांगोन रंजन दैमारि बिथाङाबो हाखु दाखुबाबो बिथांखौ बर'ना लांनानै सागान होनाय मोनसे थासारि जादों नाथाय बिथाङाबो सागान होनानै दिनै बिखौ मोगथां महर होबाय जोङो दिनै बर' फरायसा आफाद NDP प्रग्रेसिभ जोङो मोनसे हाथियार लाग्रा संगठन आरो मोनसेया जाबाय गणतान्त्रिक संगठनब्लाबो कुनु सीमा दोनालासे बिदा फंबाय ज' फैनानै जों खामानि मावबोदों दिनै बर'नि आफादफ्रा गासैबो बेयाव नोंथांमोना बाहागो लाबोदों दामान गोनां रायजोफोर गुबुन हारिफ्रा मानो मानिदों दिनै 20 बोसोर बारबाय NACना दाबो एकर्ड खालामनो हायाखै बिसोरनि गेजेराव गोरोबलायनायखौ लाबोनो हायाखै बिथांमोनाबो दिनै सावरायदों आंनो गोबां नागा मानसिफ्राबो मेसेज हरदों बोरै मावखो नोंथाङा नोंथांजों जों रायलायनो लुबैयो नागालेण्डआव फै नोंथांजों रायलायगोन जों थांनानै रायलायहैगोन बोरै बे सुक्तिया जाखो जों मानो खालामनो हायाखै सुक्तिखौ बिथांमोना दिनै रायलायदों आरो जोङो ओरैबायदि दुखुनांथाव दाखालि बावै दिल्लीयाव बेसेबांबा गोबाव थाहैदों नाथाय सासेया सासेजों रायलायनो हानायनि परिबेस जोंनो सरकारा होआखै भिडिअनि फुटेजाव खोनादों जोबोद बाख्नायदों सोरखौ बाख्नायदों परेश बरुवा NACian प्रमद बर'नि बाख्नायनायाव जोंहा बुंनांगौ जेबो थाया प्रमद बरुवा हाग्रा हाया दिनैनि समाव न'खराव माबा मोनसे जेंना जादोंबा जादों खोनाफा माफा प्रमद बर'नि न'खराव माबा मोनसे जेंना जादों खोनाफा माफा नाङा प्रमद बर'नि न'खराव माबा मोनसे जेंना जादों जोंहा बुंनांगौ जेबो थाया नाथाय प्रमद बरुवा सानसे समाव परेश बरुवाखौ बाख्नायदोंमोन जोंनि बर'नि गोख्रों आफादनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा बाख्नायदोंमोन साननैसो सिगां बा सप्तासेसो जाबाय गुफुर हालामनि गरिब न'खरनि सासे बर' सेंग्राया गावनि न'खरखौ फोथांनानै लाखिनो थाखाय अरुणाचल नागालेण्ड बर्डाराव दाइभार मावना दंहैयोमोन बेबायदि समाव आलफा NACiana लांखारदों होननानै सासपेक्ट सप्तासेनि बारलांबाय खोमा आसामनि गेदेरमा हेमन्त बिश्व शर्मा साराबो खावलायाखै प्रमद बरुवाबो खावलायाखै नाथाय सानसे समाव प्रमद बरुवा जोबोद परेश बरुवाखौ बाख्नायदोंमोन NACianफोरखौ बाख्नायदोंमोन दिनैनि समाव हागोन ना हाया प्रमद बर' परेश बरुवाखौ खावलायनांगौ बर' सेंग्राखौ मोजाङै हगार हरनांगौ
आरो बिथांनि न'खराव सानबैसे एबसेन्ट जाखो सानबैसे बिथांनि दिन हाजिराखौ हिसाब खालामनानै दैथायहरनांगौ प्रमद बर'आ फरेस्ट बर'नाव बिहरनांगौ एनएसएनफोरनाव बिहरनांगौ सानबैसे गारि सालायनाय एबसेन्ट जाखो बेखौ फरेस्ट बर'नाव बिहरनांगौ गोहो दंना गैया प्रमद बर' सार फरेस्ट बर'नाव बिहर सानबैसे गारि सालायनाय एबसेन्ट जाखो मानो थाखाय बर' सेंग्राखौ लांखारदों जों खुनु दिन जों बर'नि जारिमिनाव खोनाफेराखैमोन हाथियार हमग्रा आफादफ्रा बर'फोरखौ लांखारनाय नाथाय प्रमद बर'नि गोहो खुंथायाव थानाय समाव बर' सेंग्रा बा बर' न'खरनिफ्राय लांखार जानाय जारिमिनाव जोबोद लाजिथावना बर'नि हाथियार हमग्रा जेब्ला दंमोन अब्ला थोर थोर आलफाया एनएसएनफ्रा एक्सनफ्राव बर'फोरखौ आवगायहोयोमोन जि जायगायाव आलफाया मावनो हाया बे समाव बर' सेंग्राफ्रा बर'नि हाथियार हमग्रा आफादा मावनानै दिन्थियोमोन बेबायदि समाव बर'फोरखौ सोरबा आलफायानो जाथों सोरबा हाथियार हमग्रायानो जाथों बर'फोरखौ थोर थोर गियोमोन नाथाय प्रमद बर'नि गोहो खुंथायाव थानायाव मानो बिदि जाखो फंसेबो माथो गैया हेमन्त बिश्व शर्मा सारखौबो फन हरनानै बुंहरनो हायो फरेस्ट बर'जों सारा सावरायनानै बर' सेंग्राखौ मोजाङै हरफिनथों हायो प्रमद बर'आबो हेमन्तखौ बुंनानै हेमन्तआ डाइरेक्ट फरेस्ट बर'खौ बुंनानै बर' सेंग्राखौ लाबोनो हायो नाथाय सोरनि थाखाय बिदि लोरबां दिनै फंसेबो माथो होनो हायाखै सानसे समाव आलफानि जायफोर 6 फाइराव दंमोन बे समाव बर'फोरखौ गाज्रि सोदोबबो बुंदोंमोन दमबो हरदोंमोन जायफोर बिथांमोना 6 फाइराव थासे थानानै माखासे फर्मुला बाहायदोंमोन जोबथारनायाव फंसे बाथ्राखौ आं खावलायो प्रमद बर'आ जुदि बाख्नायनो हायोबा खावलायनोबो हानांगोन आरो फरेस्ट बर'आव डाइरेक्ट खावलायनो हायाबा डाइरेक्ट हेमन्त बिश्व शर्मा सारखौ फन हरनानै हेमन्त बिश्व शर्मा सारा डाइरेक्ट फरेस्ट बर'खौ फन हरगोन मानो बर' सेंग्राखौ लांखारदों आरो सानबैसे एबसेन्ट जाखो बेखौ फरेस्ट बर'निफ्राय बिहरफिननांगौ न'खराव माबा मोनसे जेंना जानानै हेमन्त बिश्व शर्मा सारखौ फन हरनो उसुबिदाबा आलफाखौ खावलायनो उसुबिदाबा सोरखौबा खावलायनो हो जानो हागौ प्रमद बर'नि न'खराव माबा मोनसे जेंना जादों जानो हागौ खोनाफा माफा नाङा जों गेदेरमा न'खरनि जेंनाखौ जोंनो नाङा माबा मोनसे जेंनाफोर जादोंबा न'खरा देरसिन नङा बर' समाजनि खामानि मावनो होननानै बर' हारिनि खामानि मावनो होननानै बारसिनदोंबा गादिखौ बारसिनदोंबा सोरबा फरेस्ट बर'खौ गिनानै थायोबा गादिखौ नागार हेमन्त बिश्व शर्मा सारखौ जुदि फन हरनो लाजियोबा गियोबा उसुबिदा मोनोबा गावनि गादिखौ नागार डाइरेक्ट सिदा आं बुङो जाय गावनि न'खरखौ फोथांना लाखिनो थाखाय दायबार मावनानै दंहैयो बे दायबारखौनो आलफाया लांखारबाय एनएसएनआ लांखारबाय लाजिथावना बाथ्रा दिनै स्रि थाबा बोरै जानो बिनि थाखायनो आं प्रमद बर'खौ आं खावलायो फरेस्ट बर'खौ जुदि फन हरनो गियोबा एनएसएनखौ खावलायनो गियोबा गादिनिफ्राय ओंखार जोबथारनो आं गले गले बुङो हेमन्त बिश्व शर्मा सारखौ जुदि फन हरनो लाजियोबा गियोबा फरेस्ट बर'खौ फन हरनो खावलायनो गियोबा एनएसएनखौ गियोबा गावनि न'खरा देरसिन नङा जाथिया देरसिन जाथिनि खैफोदा देरसिन जाथिनि खामानि मावनो होननानै जबरदस्ति गादियाव थादों दिनै मानो हायाखै गावनि न'खराव माबा मोनसे जेंना जादोंबा बे देरसिन नङा जादों जानो हागौ माबा मोनसे प्रमद बर'नि न'खराव जोंबो खोनाफा माफा मा जेंना थेवबो बे सुक्तिखौ जों खालामनानै फैबाय आरो दिनै बन्द होग्राफ्रा नायबाय थाबाय टायार सावग्राफ्रा नायबाय थाबाय जोंनि हेंथा बुंग्राफ्रा नायबाय थाबाय रावबो जेबो खालामनो हायाखै जोङो सुक्ति होबाय आरो दिनै फैबाय बेवहाय जोङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव गसंफैबाय दा मानगोनां रायजोफोर बेनिखायनो जोंनो मा नांगौ गोसोआव जोंनो आत्मबिश्वास नांगौ गावनि सायाव फोथायनाय लानांगोन हारिनि सायाव फोथायनाय लानांगोन जोङो बर' फिसा बर' बिमा बिफा
बिब' बिनानाव फंबाय बिदा जोंहा साफ्रोमनि सायावबो बिश्वास दङ बेनिखायनो बे सोमावसारनायखौ जोङो जेरैखि जाया लांबाय थानो हागोन दा नंखायनो रायजोफोर सोरबा सोरबाया बुंनाय बायदि आलादा रायजोखौ गारबाय उमुखखौ गारबाय आलादा रायजोआ बिखायाव दङ जोंनि बिखायाव हाबनानै दङ बड'लेण्ड सोदोबा आरो बे बड'लेण्डआ मा बे हा दखल सोदों आं बुंदों नोंथांमोनखौ हाजोंल' बड'लेण्डखौ सुनो नाङा बड'लेण्डआ मा बड'लेण्डआ बर' हारि थांना थानायनि जिउ रेखा बे सोदोबजोंसो बर' हारिया थांनानै थायो ओंखायनो मोनसे समाव बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल मोनसे समाव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल आरो दिनै बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन जोङो बे बड'लेण्ड सोदोबजोंसो बर' हारिया थांनानै थानो हागोन मालाया जि बुङा मानो दा नंखायनो रायजोफोर आं नैबे समाव जों मा मोनखो मा मोना बिनि गोलाव गासैखौबो बुंफोरनानै होनो नागिराखै दिनै सासे बड'फानि समाव मोनसे जिल्लायाव दैदेनगिरि जानाय सासे दैदेनगिरिया आं फैबाय थानायाव फनाव बिथाङा गाबहरदों जे फंबाय दिनै आङो नोंखौ ओरैबायदि माने गोसोखांदों आं नोंनि खाथियाव थांनो हायाखै जिफोर जिनिसखौ जों बिदोंमोन गोदो 33 बोसोर सिगाङाव सेन्ट्रेल इउनिभार्सिटि दिनै बड'फानि मुङावनो जोङो सेन्ट्रेल इउनिभार्सिटि लाबोनो हाबाय जोङो दिनै चिरां जिल्लायाव रौमारियाव जोङो एम्स बिदोंमोन बेसेबांबा नांलायबाय जोङो सरकारजों मोनसे स्टेटआव मोननै एम्स होनो हाया होननानै बिथांमोना बुंबाय जे एम्सआ मोननै होनो हाया गोबां इन्डियानि स्टेटसफ्राव एम्स गैया जों बबेबा एम्स होनो हायाबा जोंनो मेरिन्स होनो हायो नर्थ इस्ट रिजनेल इन्स्टिट्युट अफ मेडिकेल साइन्स दिनै बिथांमोना रौमारियाव मेडिकेल साइन्स गायसननांगोन दिनै जोंनि गेजेराव स्पर्ट्स इउनिभार्सिटि बिथांमोना गायसननांगोन नेशनेल इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजि गायसननांगोन रेलनि थाखाय कच फेक्टरि गायसननांगोन गोबां हाबाफारिफोरखौ बिथाङा मावनानै होनांगोन बे सुक्तिनि गेजेरजों जोंनि सिमाया खोलाहाबो बारायनांगोन सानजाहाबो बारायनांगोन गोबाङानो सोंदों जोंहा सनितपुर जिल्ला बिश्वनाथ जिल्ला बायदिसिनाफ्रा मा जागोन जोङो बेवहाय स्पष्ट बेवहाय जोङो लिरनानै लादों नाथाय बिदि होननानै गुबुन हारिखौ जोङो सिगिनो गुबुन हारिनि थाखाय माबा मोनसे हेंथा मावनो थाखाय नङा रायजोफोर जोङो गावनि थाखायसो सानदों दिनै आसामनि थासारिया मोजां नङा भारत सरकाराबो सानदों आसाम सरकाराबो सानदों माबा मोनसे मावनो थांनानै माबा दावराव दावसि जागोन नामा जोंबो बिथांमोनखौ बुजिदों आरो बिथांमोननो सम होदों जों समखौ बेनिखायनो होदों जोंहा बिश्वास दङ गाबोन जोंनि साननाय हनायखौ मावाबा एक सेकेन्डआवनो जोङो राजा लामायाव ओंखारफिननो हायो बिनि थाखाय जोङो बिथांमोननिखौ जों सम होदों मैया सावरायखांनानै सागान होखांनानै आसाम हाउसआव जोंखौ साहा लोंनो लिंदों मिटिं खालामदों आसामनि चिफ मिनिस्टारा बेवहाय मिटिं खालामखांना थांनायनि उनाव आं हारसिंनो गोजौआव थांना लोगो हमनानै सोंफिनदों सागानावथ' नों सहि होबाय बे हाबाफारिखौ जागोन ना जाया होननानै जायाबा खिन्थु बारा गोबाव नेनाय नङा आङो होननानै बियो हमख्रबनानै बुंदों जे नोङो सानफ्रोमबो अख्राल' खालामो नायलायल' था जों मोनफ्रोमखौबो मावनानै होगोन होननानै दा नंखायनो रायजोफोर जोङो दिनै आवगायलांनांगोन जोंनि गेजेराव सोंखारिनाया गोबां जाबाय दा सबसे गिदिर मेसेजआ जाहैबाय 34 बोसोर सिगाङाव BSF मुं लानानै दानाय बे NDPया दिनै बेसेबांबा दुखु खस्थ' सहायनानै भुटान म्यानमार बांलादेश मुलुगनि गुबुन हादोरफ्रावबो थांनानै बर' हारिनि गांनाय उखैनाय मोन्थायफोरखौ फोसावनानै दिनै मुलुगाव मिथिहोजानानै फैनानै दिनै बेसेबा गोबाव सिजफायाराव दङमोन बे सिजफायाराव थानायाव बायदिसिना थासारियाव गावस्रा गावस्रि जाबाय जेरैबायदि मदद मोननांगौमोन मोनाखिसै गोबां बिथिंनिफ्राय दा दिनै फैनानै बिथांमोना नैबे सुक्तिनि उनाव गावनि न'आव थांनो हागोन डिजिगनेटेड केम्पनिफ्राय न'आव थांनो हागोन बिमा बिफाजों थानो हागोन बिब' बिनानावजों थानो हागोन बिदा फंबायजों थानो हागोन सोरबा हारिनि थाखाय गावनि उन्दै गथ'खौबो नागारनानै सिलाय लाना हाग्रायाव थांदोंमोन दिनै गावनि गथ'जों बिखायाव गोबालायनानै थाफैनो हागोन बे जोंनि थाखाय बयनिख्रुइ गोजोननि खोथा मैया जेलनिफ्राय खौरां लाहरनानै सासेया फन हरदों सार जोङो रावखौबो मिथिया खिन्थु नोंखौसो मिथिगौ मालाया ओंखारजोबोबा जोंबो जेलनिफ्राय ओंखारनांगोन आं बुंदों जों दङ थैजासे जुजिलांगोन खुनु दिन फासयनायाव गैया दा नंखायनो रायजोफोर जोंनि खामानिया सागान होनाय लोगो लोगो जोबाखै जोंनि खामानिया बांदोसो हारिखौ दानांगौबा जों उन्दुगाद्रा जाबा जानाय नङा जौ फाग्ला जाबा जानाय नङा ओंखायनो आङो जेसेबां बिबुंथि होदों बेवहाय बुंबोदों जे जों बड'लेण्डखौ माबायदि बरायनो नोरजिया
मावरिया हावरिया लोरबां जानानै बरायनो ना लेखा गोरों साखा फारा फिट फाट जानानै जोङो बरायनो जोंहा दिनै रेडि जानो सम जाबाय रायजोफोर जोंखौ बारा गोबाव आरो खानानै दोननो हाया बेयो रोखा जाबाय दा नंखायनो रायजोफोर आं गोबां खोथा बुंला दिनै मोनसे सुक्ति जादों बे सुक्तिखौ लानानै जोंनि गेजेराव शान्ति लाबोनांगोन अस्त्रखौ जोङो जोंनि हारियाव हाथियार गैयै मोनसे समाज दानो होननानै बुंदों हाथियारा मा हाथियारा मेलेम गैया रायजोफोर मानसियासो बाहायो हाथियारखौ जेला मालाबा हाथियारानो मानसिखौ बाहायफिनो अब्ला बे हाथियारनि सायाव जोंहा मा जायो गोबां गिनो गोनां जायो दा नंखायनो दिनै मोनसे समाव बे हाथियारजों सोमावसारदोंमोन बारा गोबाव सोमावसारालासिनो हाथियारा नोंनियाव थानाय माने समाजाव बिराद गाज्रि मोनसे थासारि लाबोयो दा नंखायनो बै सेंग्राफ्रा जायनिखि दिनै आर्मि स्टाइलाव थाबोबाय बिराद गोबाव बिसोर फैनानै गाबोन न'आव थांनांगोन समाजखौ जों मोजाङै दानांगोन बिथांमोननि रिलिफ रिहेबिलिटेसननि खोथाफ्रा बेवहाय लिरनाय दङ बेजों लोगोसे रायजो राजानि थाखाय गोबां बाथ्राफोर बेवहाय जौगानायनि बाथ्राफोर बेवहाय बे सुक्तियाव लिरनाय दङ डाइरेक्ट फान्डिं मोननायनि बाथ्रा लिरनाय दङ दिनै एसपिडिसिखौ जों जेबो बुंनो हायामोन नाथाय दिनै बे सुक्तिनि गेजेरजों गोसो जाबानो होखारनो हासिगोन गोसो जाबानो लाबोनो हासिगोन जोंनियाव एसेबाबो गोहोआ फैबाय दा नंखायनो रायजोफोर बे सुक्तिया ओरैनो सुक्ति नङा बेवहाय नायै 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 बेसेबांबा जुजियै दान्थे बिदान्थे खालामै मैया सागान होनायनि 2 घन्टा सिगांसिम जोङो दान्थे बिदान्थे खालामनानै बे सुक्तिखौ खालामदों दा बेवहाय जोङो बेखिनिखौ गासैखौबो मोनजोबमारोबा जोंनि ओनसोला ओरैबायदि जौगागोन बे जेला इमप्लिमेन्ट जाजोबगोन जों बेखौ बुंस'नो हाया दा नंखायनो रायजोफोर दिनै जों बयबो दिनै गोग्गानांगोन मानोना गुबुन हारिफ्रा बुंबाय थादोंमोन माने ओरैबायदि बिथांमोननि हेंथा होसेयावबो दिनै थैजासे जेल साजा फोसावनायनि उनाव रन्जन दैमारि बिथांखौ लांनानै बेयाव सागान हैनो गोनां जादों गभर्नमेन्टआ बे बर' हारिनि देरहानाय बे बर' हारिनि देरहानाय नैबे फोथारनिफ्रायनो बुंदोंमोन जोङो जुदि सोरबा जोहोलावखौ फासि होनाय जायोबा लाख लाख मानसि ओंखारनानै जों बिनि हेंथा होगोन मैया टिभि चेनेलफ्राव बुंदों आंखौ नोंथाङा मा मानसि थैनायफोरनो जास्टिस होनो नागिरा नामा जास्टिस होनो नोंथाङा नागिरा नामा जास्टिस होनो सोर नागिरा जास्टिस होनो नागिरो बयबो नाथाय जास्टिस होनाया बेल' नङा जास्टिस होनायनि लामाया गोबां दङ सासेया साजा होबाय होननानै बिखौबो जोङो साजा होफिनबा बेल' जास्टिस जानो हाया बे खोथाखौ आं बिथांमोननो बुंदों दा नंखायनो रायजोफोर गोरोन्थिखौ जों मावनो नाङा मालाया गोरोन्थिखौ मावगोन जोङो दिनै खौसेयै मोनसे गोग्गो समाज दानांगोन बे सुक्तिखौ लानानै जोङो दिनै जोहोलावफोरखौ न'आव लाबोनो हानाय मोनसे थासारि फैबाय आं बिथांमोनखौ साबायखर बावदों गोसो गोरबोनिफ्राय आरो बिथांमोनखौबो आं खावलायदों जे संग्रामखौ लांनो थाखाय सोरनियावबा थाखा फैसा बिनो गोनां जाबाय सोरनोबा मेगन गोजा नायनो गोनां जाबाय सोरखौबा सिगिनो गोनां जाबाय सोरखौबा बोथ्रोदनो गोनां जाबाय नाथाय सुक्ति खालामखांनायनि उनाव जाहाथे बे आखलखौ बयबो नागारो जों मोनसे मोजां समाज दानांगोन जों बे मोजां समाज दानांगोन जोंनि साफ्रोमबो जोहोलावा जेरैबायदि सिलाय लानानै हारिनि थाखाय हाग्रायाव थानानै जुजिदोंमोन गाबोन सिलायखौ गारनानैबो गामियाव थांनानै हारिनि थाखाय जुजिनांगोन आं नोंथांमोनखौ बयखौबो खावलायो आरो हारिनि सुबुंफ्राबो बै सिलाय लानाय समाव सोरखौबा माबा रागा जोंनानै बायदिसिना आखलनि थाखाय बायदिसिना खोथानि थाखाय रायफ्लांबाय बुफ्लांबाय बायदिसिना आखल देखायबाय नोंथांमोना गावनि बिदा फंबाय होनानै निमाहा होनानै गासैखौबो बोजबनानै लानांगोन रायजोफोर जों बेबायदिसो समाज नागिरदों बिदा फंबाय गासैबो खौसेयै ज' नोंदा आंदा नागार समाज दानायनि खोथाखौसो जों रायलायदों आं बेखिनिखौनो बर' रावाव बुंनो सानबाय बिनि उनाव फैगौ 7 अक्ट'आव भारतनि प्रधान मन्त्रि आरो हम मिनिस्टारा क'क्राझाराव फैगोन जों जे माबा मोनसे मोजां खामानि मावबाय बे खामानि मावनायखौनो मोजाङै आरोबाव गावसोरनि खोथाजों बुंनो थाखाय बिथांमोना फैगोन आरो बैखालिबो जोङो खमसे खम 5 लाख मानसिफ्रा ओंखारनानै जोङो बिथांमोननो बुंनो हानांगोन जों ज' जानानै बुंनांगोन जे नोंथांमोना जिखौ होदों जों मोजां मोनदों नाथाय बेखौ उनाव नोंथांमोना मावफुंना होआबा जों जिरायनानै थानाय नङा बेखौ जाहाथे जोङो दिन्थिनो हायो बर' हारिया बेसेबां खौसे बर' हारिया बेसेबां गोहोगोरा बर' हारिया बेसेबां डिसिप्लिन बैखौ जाहाथे जों दिन्थिनो हायो बिनि थाखाय फैगौ 7 अक्ट'आव क'क्राझाराव जि गेदारिं जागोन बेवहाय जाहाथे नोंथांमोना बयबो बाहागो लायो सदराइज